लोगोफोर बिराद गिदिर आदै अजननि नाव आरोना 40 जनसो मानसि थाजाखायो। ब्लिचिं पाउडारा 25 किल'आ 70टा 80टासो दोनजायो बाव लोगोफोर। जायगाया दा आं दङ फुख्रि गेजेराव आरोना लोगोफोर। थांगा थांगि जागासिनो ओमफ्राय मटर लाना थांनो बेनोसै आरोना। बे मटर गाज्रि जाना दंना माखासे आरोना लोगोफोर। बेखौ लानानै थांनानै बेलेग गाज्रि जानायाव लागायहैनोसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय था। मोनफैबाय नै लोगोफोर जोंना मटर बख'नो आरोना। नावआव दं आं। बरिया थान्दा बार खोलो खोलो। बख'नो नागिरबाय आरोना देखायनो र'। नै बे मटरखौ लांगोन आरोना। बेलेग जायगायाव लगायहैगोन बेथ' मोजां आरोना। मोखांखौ देखायथ'ला इखौ लाजिनो। बे गेजेराव बन्द' खालामनानै दोनबाय बैयाव एमसिबिखौ नाख्लायना दोननानै बेखौ खुलिनोसै। दा बाव कारेन्ट गैला आरोना। नावा नै एकदम गिदिरथार साइज गैया असाइसथार आरोना लोगोफोर। आयदै खुलिथ'नोसै लगायनोसै। जाबाय रेडि हरनोसै आरोना। जाबाय नै गोदानखौ लगायबाय। गोदानसो बे दा चेन्ज खालामनानैसो लगायदों। लोगोफोर मारै संबाय नै नैबे फुरानामोन एसे गाज्रि जाबाय बे नै लोगोफोर फुरानामोन बियो।